दा लोगोफोर बालाब गासे माने बायजोआव ओंखारनो रेडि जालायबाय आरो दा लोगोआव मा दं नायदो बेग दं बेग बोरायरायनो दा बेखौ सब समाय जेबो गैयाबाबो माने बे बेग गोजायैनो लायो आरो आङो माने चार्जार दं एसे फैसा थाखाथ' गैया जाहैबाय दा बिदि आरो ओमफ्राय नैबे आंनि बाइक बोरायराय माने बे बाइकआ बायनो हायो ना हाया माने उननि बाथ्रा जाहैबाय आरो दा बर्थमान बे आंनि जिउ आरो माने आथिं माने जै बे जोब्बाय माने आथिङानो जोब्बाय आरो थाबायद्लाबायनांगोनसो रावबोथ' अनसायनायाव गैखाया आरो हेलमेट लाबाय अनेक केमेरा स्टेन्ड लालाजोब्बाय आरो दा दिनैथ' इलेक्सन लोगोफोर नङा होमब्ला दा बिनि थाखायनो एसे बायजोआव ओंखारनो नागिरदों आरो माने गोबां माने सेन्टारफ्राव हाबनानै दिनै खौरां लागोन आरो माने BPF दोलोआ बबे सेन्टाराव बेसेबां मोन्दों आरो UPPL दोलोआ बेसेबां भट मोन्दों दा बेफोरबायदिनो दिनै माने रिपर्ट कालेक्सन खालामगोन आरो नोंथांमोना दसे समनि उनाव नुलांगोन आरो दा जिखुनु हक रायजो राजाफोर सरकारखौथ' फैगोन होननानै बयबो आसा खालामदों आरो रायजो राजाफ्राबो बहुद अनसायदों आरो सोलायदों माने प्रमद बर' बिथांनि परिबर्तनखौ गिदों डेन्जार बे परिबर्तना होननानै दा नंखायनो BPF दोलोखौ मोनसे रायजो राजाफ्रा आइ आफाफ्रा माने अनसायदों मोनसे गोदान परिबर्तन नांसिगौ होननानै दा बिनि अनगायै माने जोंनि लाइफआसो परिबर्तन जागोन ना जाया जोंहा बेखौसो साननाय दंसै आरो नङा होमबा लोगोफोर दा जोङो जाया लोङा सानफ्रामबो माने खस्थ' खालामो माने पार्टिनि थाखाय जाथिनि थाखाय आरो BTC बासायनांगौनि सार्थआव खिन्थु जोंखौ दिनैसिमबो खुनु लिडारफ्रा माने नाया आरो रायजोफोर बिराद दुखुनांथाव खुनु लिडारफ्राबो थाइसे सारेना आथानाबो हरा आरो थाव सोनो थाखाय 100 थाखाबो हरा दा बेफोरबायदियानो बिराद दुखुनांथाव आरो रायजोफोर दा जिखुनु हक सरकारनिफ्राय माने जिखि मोनलागि दामोन गना गैया आंनि मथेबा माने जाथिया मोजां जानांगौ आरो BTCआ माने थांनानै थानांगौ माने बर' रायजो राजाफ्रा डेभेलप जानांगौ लामा सामा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय मोजां जानांगौ आरो आंना बेल' आरो खिन्थु सरकारा अनसायोना अनसाया बे आलदानि बाथ्रा आजिखालिथ' सोर अनसायनो रावबो अनसायग्रा गैया माने सरकार फैनायनि उनाव बयबो गाव गावनि बे पकेट गरम जानायखौसो नायगोन आरो रायजोफोर नों जाथिनि थाखाय मा मावदों सोरबाया जाथिनि थाखाय मा मावदों दिनै बेफोरखौ रावबो मिथिनाय नङा जेब्ला सरकार फैयो बयबो गाव गावनि लाइफनि थाखाय माने बबे लामाजों थांबा थाखा फैसा मोनगोन बेखौ बयबो सिन्था खालामनानै गाव गावनि बेस्थ' जागोन आरो रायजोफोर खिन्थु जोंहाथ' बेस्थ' जानो रोंनाय नङा बायदि आं मोनबाय आरो दा दिनै इलेक्सन जाबाय नालाय दा दिनैथ' जोब्बाय दा नंखायनो आं इलेक्सन जोबनाय लोगो लोगो माने बे माखासे बिथरि बाथ्राफोरखौनो बुंबाय लोगोफोर रायजोफोर दुखु दामोन आंनि फलोवार्स नोंथांमोनाबो जाथिखौ हारिखौ गाबथानानै लाखिनायाव अरायबो मदद खालामबाय था मोनजानाय मोनलोङैया उननि बाथ्रा खाफालाव दंबा लिडारफ्रा नायसनोबा अनगोन आरो नायसनाबा बेनोसै आरो जोंनि लाइफआ जिखुनु माने दा जिखुनु दिनै जेनाखि ग्राउन्ड रिपर्ट कालेक्सन बे कालेक्सन खालामनायखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ नोंथांमोननि बे माने भट केन्द्रआव माने एसे ग्राउन्ड रिपर्ट लानो फैदों दा बे ग्राउन्ड रिपर्टआ जेनेबा नोंथांमोननिफ्राय मा रोखोम जागोन दा गिबियावनो बे चेनेल अनसायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दा गिबियाव आं बेखौ बुंगोन जोंनि बे 991 नं कुमटला LP स्कुलाव जोंहा मोनसे भट केन्द्रआव टटाल 465 माने भटार्सफोर दङ बिनि गेजेराव जोंना भटआ BPF हिसाबै मथामथि 250 प्लासआव थांबाय आरो दासिमाव दा बुंनाया बेनो जे जोंहा बे नैबे इलेक्सननि बेलायाव BPFआनो देरहागोन आरो BPFआनो सरकार दाहैगोन आरो गोबां जोंहा BPFखौ देरहाहोखांनायनि उनाव जोंहा जोंनि कुसुगाव समस्ति हिसाबै गोबां खामानिफोर मावनांगौ दङ आद्रा थालांनाय खामानिफोरखौ जोङो मावबावगोन आरो जोङो बेखौनो जों फोथायनाय लाखिदों दिनैनि बेलायाव जोंनोहाय माखासे पाब्लिकफोरा गोबांथार अनसायनायखौ होबाय बिनि थाखायनो पाब्लिकफोरखौबो गोजोननायखौ आङो जासिहरबाय आङो ब्लक इउथ BPFनि अर्गानाइजिं सेक्रेटारि जानानै दा नैबे बेलायावहाय आं बेखौनो बुंबावगोन जे जोंहा मानाव गेदेर श्रीजुत रबिराम सार नार्जारिया जोंनि कुसुगाव समस्तियावहाय फैदों जेनेबा केन्डिडेट हिसाबै दा बिथाङा माने जोंनि केन्द्रनिफ्राय मोजांथार भटखौ मोनलांबाय आरो बिथाङानो सरकार दाहैगोन आरो सारखौ आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामगोन जे सरकार दाखांनायनि उनाव जे जोङो गोबांथार खामानिखौ जोङो
खामानिखौ मावनो जों आखायाव लागोन। आं नोंथांमोननि नैबे भट केन्द्रआव माने एसे ग्राउन्ड रिपर्ट लानो फैदों। दा ग्राउन्ड रिपर्टनि सोमोन्दै नोंथांमोना मा फोरमायनो सानो? फोरमायनायाथ' बेनो जोंनाव रायखुमबारि एल.पि. स्कुल 6 नं समस्ति लेफ्ट साइड जोंनाव टटेल भटार्सआ दङ 551। दा 551 जोंथ' एकदम 100% 320 खौ जों हमदों जोंनि BPF दोला। औ दा माखासेनिखौ आं बुंनो थाङा, माखासेयाथ' ओरैनोबाबो जिर'खासै, बेखौ एकदम जों माबा साननानै लाखाबाय जिर'। बेवहाय जों माखासेनिखौ बुंनो थाङा, जों मानो बखिनो मालायखौ, जोंना 100% थांखागोन BPF-आ। बेनो जोंना BPF-आनो सरकार दाखानोसै। दा BPF-नो जोंना पाब्लिकफ्रा मोनजाबाबो मोनजायाबाबो जों BPF-नो होनाय जादों। दा नोंथांमोननि अंख बायदिबा BJP, UPPL माने गुबुन माने दोलोफ्रा माने दिनैनि दिनाव खुनु फेक्टर नङा आरोना? आदसा दा बुलायनाय गैया, मोजां जोबनानै थांबाय। दा बिनि थाखायबो बिराद धन्यबाद, जोंनाव बुलायनाय गैया, दावराव गैया, मोजां। दा खेलनाथ' माथो बेसेबां मोनो, हाइस खेलना मोनगोन 70। ओमफ्राय जोंना कंग्रेसआ मोनगोन, कंग्रेसआ बांसिन मोनगोन आरो 150सो मोननो हागौ कंग्रेसआ। बेनो आरो दा बिदिबा UPPL-आ शेष जाबाय आरोना, एकदम हाथफ्ला। আচ্ছা, আপনাদের এই ভোট কেন্দ্রের মধ্যে টোটাল কতটা ভোট আছে? নমস্কার, আজি মোর নবীনগর এল.পি. স্কুল কেন্দ্রত আছে 1274 টোটাল ভোটটো। টোটাল ভোটটো আৰু ইয়াতে বৰ্তমান BPF আছে, BJP আছে আৰু UPPL আছে। আচ্ছা, মানে যিবিলাক আছে তিনিটা মানে কিবা ক্যান্ডিডেট আছে, এজন আছে BPF, এজন আছে UPPL আৰু BJP। আচ্ছা, এটার মধ্যে BPF মানে কতটুক পাব? এতিয়া যোনকাল আছে 56 আপ পাব আৰু 20+ এফালে পাব মাইনাছ হ'ব BJP আৰু UPPL। এইটো 100 মানে 100 to 100 BPF যাব, ইয়াৰ পৰা ৰঘুৰাম চাটো যাব। আচ্ছা, आङो नोंथांमोननि बे माबायाव भट केन्द्रआव माने एसे ग्राउन्ड रिपर्ट लानो फैदों आरो। दा दिनै बे नोंथांमोननि जेनाखि केन्द्र, बे केन्द्रनि नामा मा? मान्दारिया। आচ্ছা, दा बे केन्द्रआव गासै माने भटार्सफ्रा बेसेबां गोग्लैयो? जोंनाव भटारा 686 गासै ना? गासै। आচ্ছা, दा बिनि बेलायाव बबे दोलोआ बेसेबां मोनगोन? आंनि आइडियायावथ' जोङो नुनायाहाय दानि बे माबायाव नुनायाव, थुनायनि बेलायावहाय नुनायाव आरो जोंजों जमा थानायाहाय नुनायाव मथा मथि जोंनिया 200 बा 250 बे माबायाव थाहैगोन आरो 300 सिमाहाय एकदम लास्ट थाहैगोन आरो। आচ্ছা, एकदम जोंनि सराइबेल समस्तिया माने 100आव 100% एकदम देरहाखाथारगोन खाथां। आচ্ছা, बे आरो स्पस्ट आरो बे। आচ্ছা, जेनेबा बै भटार्सफोरनि गेजेराव दिनै UPPL दं, BJP दं, कंग्रेस दं, दा बिसोर बेसेबां मोनगोन बायदि? बिसोरथ' गावसोर बिसोर मथा मथि खम माबायाव गोलैगोन आरो बिसोर। आচ্ছা, बुखावनाय जाहैबाय ना, बे एसे बोफ्लेनाय जाहैबाय। BJPबो थाबाय ओरैहाय, UPPLबो थाबाय, आरो ओरैनो माबा टर्च लाइट सिन्थाय दंबावो जोंनियाव। टर्च लाइट दं आरो नैबे दानि बेबो दङ। मथा मथि बिसोर मोननैया मथा मथि पलिं एजेन्टआ गैखाया, बिसोरखौ जों लाखाखै हिसाबावनो। आচ্ছা, दा मथा मथि जोंनाव माबासोआ 9थायाहाय 6थाल'नो एकदम फुरा माबा जाना दं आरो। आচ্ছা, जोंनि BPF-आ एकदम नाम्बार 1 थांखाबाय बहाय, ओरैनो खाथां। आচ্ছা, কোনো कनफिउज गैया ना? एकदम कनफिउज गैया बहाय, एकदम सियर बेयाव थांखाबाय आरो। आচ্ছা, UPPL दोलोनि सोमोन्दै मा बुंगोन? UPPL दोलोआथ' ओरैनोबाबो सिखाव सेरेबखा बिसोर मथा मथि सिखाव सेरेब माबायानो दङ आरो बिसोर दासिमबो। जोंनियावबो अनेक बायदिसिना जिनिस बायदिसिना माबा बिसोर जोंनो होखाया, मोननाय बुस्थुखौ होआ। आंनि न'आनो दाबो दिन्दां जाना दं, थिङानो लांदां। आচ্ছা, आচ্ছা, अजिसनि फैसाबो गैया, जेबो गैया, बेबो जागोन। आंबो थिंबो खोबाखै सालाखौ एकदम पेन्डिं खालामनानै बिसोर बिदिनो उल्था फाल्था बानायना दोनजोब्बाय आरो। खामानिया साक्सेस गैजोबा जोंनि आरो।
दा नंखायनो जोंनि एरियायावबो मथा मथि दा सिरि मोनबाय जाथि माबाफ्रा जोंनि बर' माबाफ्रा रायजो राजाफ्रा दा बिदिब्ला इउपिपिएल दोलोनि जेनाखि अबस्था बिराद गाज्रि नङा होमबा एकदम पुरा गाज्रि मोखां सोमबा सोमबा जोबखायो गावसोरनो दा आरो दा बेखौ सोंनो लुबैबावदों आं दिनै इउपिपिएलनि गोबां माने दैदेनगिरिफ्रा होनदों आरो माने बिटिसि इलेक्सननि रिजाल्ट फैनायनि लोगो लोगोनो माने बिपिएफ दोलोआ सिरि थानांसिगोन होनना बुंदों दा बिनि फारसे मा बुङो बेथ' बिसोरो ओरैबादि बिसोर मेवसुलिया खोथा बुंनो बिराद गोरोंखाथारसो नाम्बार 1 मेवसुलिया खोथा बुंनो गोरोंखा दा गावसिनि नंगौखौ होनोबा गाज्रि बेखौ होसोबाबो नङाबाबो माबा बानायला एटाक बानायलाबायगोन सोरनिबा न' फुफुंलाबायगोन सोरनिबा माबा बानायलाबायगोन आरो बेफोरबादि बानायो जों दा जोंनि बे रायजो राजाफ्रा दा कमप्लिट बुजिबाय बिसिनि आदब खायदाफ्रा माबोरै खालामदों माबोरै खालामा बेखौ ओरैनोबाबो मोनदांजोबखाबाय आरो बुजिनो मोनजोबखाबाय ओरैनो ससियेल मिडियायाव नुजोबखाबाय बयबो दैलि नुखायो दा बिनि थाखायनो जोंनि रायजो राजाफ्रा माने मथा मथि एकदम सिरि मोनजोब्बाय दा आदसा एकदम बे खाथां आरो जोंनि सराइबिल समस्थिया एकदम खाथां जोंनि सराइबिल समस्थिनि रायजो राजाफ्रा दा एकदम पुरा गसंख्रांना दंजोबखायो आरो दिखारनांजोबना दंजोबखायो थारैनो 100% सरकाराव फैगोन 100% देरहाखायो एकदम स्पष्ट बे समाव आं नोंथांमोननि नैबे भट केन्द्रआव माने नुजाफैनायनि खारना जाहैबाय नोंथांमोननि ग्राउन्ड रिपर्टखौ लानो फैदों आरो दा बिनि सोमोन्दै नोंथाङा एसे फोरमायदो दा नैबे जोंनि कसुगाव समस्थियाव होननानै बुङोब्लाथ' माने भट केन्द्रआ गोबांथार दङबा दा नैबे जोंनि क'क्राझार कसुगाव पाब्लिक बयस एमइ स्कुल ना बेवहाय जोंहा हाइ स्कुल बेवहाय जोंहा मोनथाम सेन्टार दङ बे सेन्टारावहाय मोननैया जाहैबाय हाई स्कुल राइट साइड एमइ स्कुल लेफ्ट साइड आरो लेफ्ट साइड एलपि स्कुल दा बे मोनथाम सेन्टारावहाय जोंनि नुनायाव आंनि मेगननि नोजोरजों आंनि नुनायाव आङो नैबे दासिमाव सोलिबाय थानाय जे भट होनाय बे भट होनायनि सिनारिखौ आंनि हमनो हानाय बा नुनायाव आङो बांसिन नांगालावनो मानसिफोरखौ थुनाय बादि मोनबाय आरो बिनिफ्राय सेकेन्डआव जाहैबाय बिबाराव थुदों गोबां मानसिफोर थुदों अब्लाबो बिसोर सेकेन्ड आरो बिनिफ्राय थार्डआव जाहैबाय इउपिपिएल जायफ्रा ट्रेक्टरनि नक्सा लानानै दा बे समाव आङो नोंथांमोननि नैबे सेन्टाराव माने ग्राउन्ड रिपर्ट लानो फैदों दा बिनि सोमोन्दै नोंथांमोना एसे डिटेल्स हिसाबै माने फोरमायब्ला मोजां जागोन आरो दा जोंनि 303 दमदमी एलपि स्कुल 7 नम्बर भट केन्द्र जाहैबाय दा जोंना टटेल भटारा दं बेहाय 894 भटार दा टटेल परा जागासिनो दं रानिं जानानै दङ 730 दा मथा-मथि टाइमाबो एसे दंबावो दा मथा-मथि आरो जानो गोनां दंबावो एसे मथा-मथि बिदिनो 750सो टटेल पल जाहैसिगोन आरो दा बिनि गेजेराव माने बबे हान्जाया बेसेबांसिम माने भट मोनगोन बायदि जोंनि नुनाय मथे बेहाय आरो जोंनि केम्पेइन मथे जोंनि आन्दाज मथे आरोखि जोंनि आंनि बिपिएफ हान्जायानो हाइस भटआव दङ बेसेबां पार्सेन्टआव मथे पार्सेन्टआ मथा-मथि ओरैनो 400 भटारा ओरैबो थांखायो आदसा बाखिखिनिया माने गावबाय जाहैबाय आरो ना बाखिखिनि गावसै ओरैहाय मोनथामसो पार्टि दं दा बेफोरबायदि मोजां पलनि सोमोन्दै नोंथांमोनहा मा बुंनो सानो बे मोजां पला माने जोंनि थाखाय बिराद साबसिन आरो जोंनि सेन्टारनि थाखाय मोजांसिन जागोन आरो बिपिएफआ देरहागोन 100% माबा 100% रोखा मिथिखायो जोंनि खिन्थु इउपिपिएल दोलोनि मानगोनां बिथांमोनहासो बुंबाय थादों माने बिथांमोना सरकार दाखासिगोन आरो इलेक्सननि रिजाल्ट जोबबानो सरकारा जागोन होनना बुंबाय थादों दा बिनि फारसे मा बुंगोन बेथ' बुंबाय थाग्राफ्राथ' बुंबाय थागोन 27 तारिखआव फैग्रोथोंसै 27 तारिख फैबानो पला बेसेबां जायो
बे रिजाल्टआथ' मिथिखागोन ना गावसोरबो बुंग्राफोरा बुंबाय